मेथाइ लादों बाबुमोना जों बेरायहैनो नागिरदों बाबुआनो लेंबाय थादों। हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय दे। जोङो बेरायहैनो नागिरदों बाबुआ लेंबाय थानायखाय। ओमफ्राय मेदा बारबोबाय आरोना। नोंथांमोना जोंनिफ्राय बाबुमोननि स्कुलसिमनि लामाखौथ' नुबाय थाखायोआनो। मेदानिफ्राय ससे दावखोनानै बिबोनांमोननियाव थांनो नागिरदों जोङो। बे लामाखौ नोंथांमोना नायलांदो जि मोजां जाना दङ आरोना बिसिनि हाबनाय लामाथिंबो। जि मोजां नुखादों माबाखौ अख्रांजों गोथां गोथां। मोजांखा ना मबाइला गाव बाबुआ लेंनानै फैथारबाय जोङो खाथिनि बिमानैनाव लांनो नागिरदोंमोन बेयाव थाङा आगै गोनां आनैनियावसो होनना लेंनानै फैबाय आरोना। दामायनि एसे बिराद खेजेङा एसे सिगां रागा जोंनाय गाबनाय जादों आरोना बाबुआ। ओमफ्राय मोजां मोनथोंसै होननानै लाना फैबाय जोङो। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था। बिसिनि गामिया जि औवा दंनाय हारसा गामि बायदिसो औवा सिं सिं औवायानो लेमजोबलायनाय मोनायाव गिलायलायो फैबा मोनायाव फैबाथाय। फैदों आरो नोंसिनाव फैदों मा लाबोदों नोंना मा नाम दे खोन्थानाय मा नाम नोंना खोन्थानाय आसुगुरा मैला जाबाय नोंना नों फरिखायाव हागोना हायाखै दहायो प्रिटिराज फरिखायाव हागोना हायाखै नोङो सोरनि खाथियाव जिरायनाय स्कुलावलै स्कुलाव हारसिं नोंखौ हारसिं फज'नाय नों हागोना हायाखै फरिखायाव लिरगोना लिराखै नोङो लिरगोना लिराखै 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 नोङो नों फरिखायाव हागोना हायाखै दहायो प्रिटिराज फरिखायाव हागोना हायाखै नोङो सोरनि खाथियाव जिरायनाय स्कुलावलै स्कुलाव हारसिं नोंखौ हारसिं फज'नाय नों हागोना हायाखै फरिखायाव लिरगोना लिराखै नोङो लिरगोना लिराखै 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 नोङो स्कुलाव फैलायबाय नै जों बाबुखौ लाना बाबुआनो गोबाव खालामो थाब खालामो थिनबाबो खालामा। ओमफ्राय नोंथांमोनहा जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबसै जों थांबाय थानोसै ओमफ्राय जायफोरा नायबाय